खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां चिराङाव बिजेपिखौ गोबां सुबुंनि बिबान एंगारनाया सोमावग्लुंदों। बिटिसि बिसायख'थिनि एसे सिगां चिरां जिल्लायाव भारतीय जनता पार्टी बिजेपिआ मोनसे गिदिर खैफोदजों मोगा-मोगि जानांदों। मोनसे सोमोनांथाव आगानाव मोनथाम गौथुमारि बियाबफोरनि सा 68 बिजेपि दैदेनगिरि आरो मावथिफोर 13 नं चिरां, 14 नं चिरां दुवार आरो 15 नं काजलगावआ पार्टीनिफ्राय बिबान एंगारबाय। बिबान एंगारनायखौ रबिबाराव गथायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव जायगायारि बिजेपि इउनिटनि सिङाव सोमावसारनाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला सुबुं बिबान एंगारनाया जिल्ला बिजेपि दैदेनगिरिफोरनि सायाव बांलांनाय गोजोननाय गैयैनि फिथाय। जायफोरा बिबान एंगारदोंमोन बिसोरनि गेजेराव जिल्ला कमिटि, मण्डल, युवा मण्डल आरो बुथ कमिटिफोरजों लोगोसे पार्टीनि गुबुन गुबुन थाखोनि सोद्रोमाफोर दं। बे हरखाब जौगाखांनाया बिजेपिनि थाखाय गिदिर जिंगा सिहोदों मानोना बियो फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों। गोबाङानो फोथायो दि बेयो ओनसोलाव पार्टीनि खाबुखौ लोरबां खालामनो हागौ। नैथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ 11 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा जब्द। हाथिगावआव सिग्रोमनायाव सानै हमजादों। ड्राग्सनि बेरेखा मोनसे गेदेर अपारेशनाव हाथिगाव पुलिसआ समबाराव सहरनि बालिजानपथ ओनसोलाव गंसे भारा न'निफ्राय 11 किल'ग्रामनिबो बांसिन गान्जा जब्द खालामो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ खानाय जादों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै हाथिगाव पुलिस थानानि मोनसे हानजाया भारा न'आव सिग्रोमदोंमोन आरो गान्जाजों बुंफबनाय मोनथाम बेगफोर बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ बरपेटा जिल्लानि काहिकुसि गामिनि थागिरि 29 बोसोर बैसोनि महिबुल हक आरो 28 बोसोर बैसोनि शाहजामाल होनना सिनायथि होदों। पुलिसआ मोनथाम गुबुन गुबुन बेगआव पेक खालामनाय गासै 11.652 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो। फारियै 4.944 किल'ग्राम आरो 4.386 किल'ग्राम गिलिरनि गंनै गुफुर पलिथिन बेग आरो 2.322 किल'ग्राम गिलिरनि मोनसे गोसोम पलिथिन बेग। जाथाय जायगानिफ्राय गंसे अप्प' A59 5G मबाइल फनबो जब्द खालामनाय जादोंमोन। पुलिसनि बायदिब्ला सानै दायनिगिरिफोरखौ फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानाय मोनसे गिदिर नेटवर्कनि बाहागो होनना सन्देह खालामनाय जादों। नारक'टिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्टनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। रेकेटजों सोमोन्दो थानाय गुबुनफोरखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ कामाख्या थानसालिनि साखाथियाव सासे सुबुंखौ गाग्लोबदों, सा 6 हमजादों। रबिबाराव गुवाहाटीनि कामाख्या थानसालिनि साखाथियाव माखासे दुथां सुबुंफोरा सासे सुबुंखौ गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोर आरो सिबियारिफोरनि गेजेराव जिंगा सिखांदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला बुथारजानाय सुबुंनि सिनायथिखौ गुवाहाटीनि थागिरि सुबोध कुमार सिंह होनना सिनायथि होनाय जादों। बिथांखौ सा 15 सो सिनाय मोनै सुबुंफोरा उनसंदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिथाङा कामाख्या थानसालिनिफ्राय खाथिनि बागलामुखि थानसालिसिम थाबायलांगासिनो दंमोन। कामाख्या पुलिस थानायाव होनाय सिंहनि अजदनि बायदिब्ला हानजाया कामाख्या दावबायनाय समाव बिथांखौ उनसंनो जागायदोंमोन आरो बागलामुखि आरो भुबनेश्वर थानसालि फारसे आवगायलांनाय समाव बिथांनि उन उन थांबाय थादोंमोन। गाग्लोबनाया बागलामुखि थानसालिनि खाथियाव जादोंमोन, जेराव हानजाया बिथांखौ देहायारि गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव सिंहआ एसे दुखु मोनदोंमोन। अजद मोननायनि उनाव पुलिसआ थाबैनो फिन्नाय होदोंमोन आरो सा 6 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमथादोंमोन। बिसोरखौ बांसिन सोंथि सोंनायनि थाखाय जालुकबारि पुलिस थानायाव गथायना होनाय जादों। बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि गुबुन गाग्लोबग्राफोरखौ नागिरनो आरो गाग्लोबनायनि जाहोनखौ थि खालामनो थाखाय गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव सिलिं गोग्लैनायाव सानै फोरोंगिरिया जोखोम जायो। गुवाहाटी रेलवे स्टेशननि पल्टन बाजार फारसेथिं थानाय टिकेट काउन्टाराव समबारनि फुङाव सिलिंनि मोनसे बाहागोआ गोग्लैनायनि जाहोनाव सानै आइजो रेलवे मावफारियाफोरा जोखोम जायो। बे जाथाया फुंनि 7 रिंगासोआव जादोंमोन। जोखोम जानाय मावख'आरि सोद्रोमाफोरखौ मालाबिका पल आरो बेलसी नार्जारी होनना सिनायथि होदों। जाब्रबथायनि उनाव सानैबो गुदि फाहामथाय मोनदोंमोन।
सुलुंफोरा बुंदोंमोन दि सिलिंआ गोबां दाननिफ्रायनो गाज्रि थासारियाव दंमोन आरो सिगाङाव अजद होनाय जादोंमोन। बबेखानि जेबो राहा लानाय जायाखैमोन, जायनि जाहोनाव सोमोन्दो गोनां बिफाननि बेरेखायै सांग्रांथि गैयैनि अजद होनाय जादोंमोन। जाथायनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ बर' थुनलाइ मुलुगाव दुखु। मुंदांखा थुनलाइगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ रुंसारि जाबाय। बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि, समाज सिबियारि, बारग' गेलेगिरि, बारग' फुटबल रेफारि आरो बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ मैया बेलासिनि 3:30 रिंगायाव क'क्राझार जिल्लानि हरिगावआव थानाय गावनि न'आव जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानायखौ बर' थुनलाइ मुलुगनि थाखाय मोनसे गिदिर खहा होनना मानिनाय जायो। बेखौ गोसोआव लाखिनो गोनांदि रुंसारि लक्ष्मीनाथ ब्रह्मआ गावनि जिउ राहानि गथ'फोरनि थाखाय जर'खायै थुनलाइ लिरदोंमोन। बिथाङा बर' रावजों गथ'फोरनि बिजाब हारसिं बाथ्रा खोनासं दे फै खोनासंनि सन्न्यासीनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन। बेनि अनगायैबो लक्ष्मीनाथ ब्रह्मआ सुंद' सल'फोरबो सोरजिनायजों बर' रावनि थुनलाइखौ जौगाहोदोंमोन। द'थि खौराङाव दङ बड'लेण्ड रादाब खौरां बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। सेथियावनो दङ बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन, जेरैहाय खाम, जथा, सेरजा, सिफुं, गंगोना, थरखा आरो जाबस्रिं। नैथियाव दङ बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन। थामथियाव दङ बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन। ब्रैथियाव दङ मोसाखावरिफोरा 4नि बाङाइ जानो मोननाय नङा। बाथियाव दङ बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया। द'थियाव दङ मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन। स्निथियाव दङ भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा। दाइनथियाव दङ बादायलायनायनि कालार 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम। रिजाल्टखौ 15 मेआव फोसावनाय जागोन। गुथियाव दङ मोनसे शेयाराव 10 नाम्बार, मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नम्बर, जायना बांसिन बेनो देरहागोन। जिथियाव दङ होखानाय नेमखान्थिखौ मानिनानै सोलिथारनांगोन। जिसेथियाव दङ भिडिअ'खौ मोनानि 8 रिंगायाव हगारनाय जागोन बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों। जिनैथियाव दङ मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नम्बर 7099657400 नम्बराव दैथायहरनांगोन। जिथामथियाव दङ मोसागिरि, दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुंखौ आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन। मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हान्जानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हान्जानो 5,050 रां होनाय जागोन। गोसो गुदुं बिथांमोनहा गावबा गावनि हान्जा मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नम्बर 7099657400 जानबुं अनजिमायाव दैथायहरनो हागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।